खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै। ओमफ्राय जोंहा दिनै मानि भिडिअ लाबोदों नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानो हागौ। जोङो दिनै मैगं खाहैनो नागिरदों नानि मोनबो, ओमफ्राय नै लोगोसे बेखौ लाखाबाय आरोना। फैदो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय। फै आंजों लोगोसे। नै लोगोफोर थांगासिनो दङ, मैगंखौ बैजों मोनगोन। ओमफ्राय दाथ' अखा हानानै बिलाइ गोथां गोथां जाजोबदों। जोंनि गामिया समायना रमायना जानानै दङ। दख'ना गानलायलायदों नै माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा। आंथ' दाख्लि शुटिं खालामनानै खावलाय मोखां गासिबो गोसोम जानानै दंजोबो मानसि गोसोमजों आरो शुटिं खालामनायजों। नै जोंना फिसाजो, आंखौ बिमादै जायो नालाय बेखायनो आंनि फिसाजो आरोना, बियो आंनि फिसा हिन्जाव। आंजों मैगं खानायाव थांफागोन। लोगोसे आंनि फिसौ दङ सिगाङाव, फिसौआ नुजाला आरोना आंनि माने भिडिअआवहाय। दा नुजागोन ना नुजाया, जिखुनु आं नुजाया होननानै साननानै लाबाय। मानो होनोबा भिडिअआवनो नुजाखाया होननानै बुंबाय थायो बेयो, ओंखायनो आं बिदि होनबाय आरो। नै लोगोफोर मोनजेनबाय मैगङा। खर'खौ देखाय, ओरै गोजौ खालाम केमेराया। आंखौबो नायनांगोन ना आंनि साबसक्राइबारफोरा। दिनैहाय फिसा हिन्जावखौनो हमहोबाय आरोना। आरो सोरबा बुंहरलायगोन नोङो हाबा जाखानायसो होननानै बुंगोन। दाख्लैबो आब'मोननि फिसाफोरखौहाय आंखौ हाबा जादों होनना बुंदों। नै बिराद मोजां मोजां जोंना दिंखिया मैगङा। ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन दिंखिया मैगं खायैया, दिनै माने गामियाव फैनायखाय खाफैलायबाय आरोना। गामियाव थाबासो मोनखायो नालाय बेखायनो। बिराद मोजां मोजां। हरै नागिरहैनोसैलाय। नै लोगोफोर बेयावबो दंमोन, ओमफ्राय बेयावहाय एफा एनैखाय खाला, बेयाव दिंखिया फाग्लाबो दङ दा खाफ्लांलाबायनानै गोदाव सोराव जालाबायबा। बेखायनो जोङो बैयाव खाहैनोसै आरोना। थौ थौ थाबायबाय था, नोंसोरखौबो लाबाय आङो भिडिअआव। जों साथामजोंनो खाफैदों। नै औवा बारि सिं सिं, आरो नै गाम्बारियाबो बायनानै दंलायलायो बारजों। गावखौनो नुवा बिदि हमनाया, बिदिसो दा हमनांगौ दा। हमै हमै गोरों खालामगोन आं फिसा हिन्जावखौ। माबा आबो सानसुमोननि माबायावबो भिडिअ खालामनायावबो हमनो हाखायो आङो। माथो आंजों समान जानाय बायदि मोनबाय नोंखौ। आयौ ना सेन्देल गाननायखाय। औवा बारबाय जोङो नै गेट। आयौ थैनोसै माथो। केमेरायाव नाहरदोंमोन आङो, ओमफ्राय औवा गोरलै थैनाय दं बेयाव सौग्रावनानै। आं हमनि। नै फिसा हिन्जावखौ नायनानै लादो। देरजोब्बाय आंना फिसा हिन्जावबो मेरला दङ, ओमफ्राय फिसा हौवाफोरबो दं आरो फिसौफोराबो दङ गामियाव। बुरिखाबायानो माथो ना। आंना मैगङा मोनहांबाय आरो बैथिंबो लायबावनोसै जोङो। नै लोगोफोर हाग्रानि मैफ्राय जाहैदों बियो। नै मोजां खोन्थाना होसाय सनारिहाय। नै हाग्रानि मैफ्रायनो, ओमफ्राय बेखौ माबायदि जायो आं मिन्थिया, दा सोंनांगोन आरो। न' खाथिनि मानसिया जादोंनो, ओमफ्राय नैबे नानिमोनबो खोन्थादों। आंथ' जानला मोनला जाया, जिखुनु आं सोंग्रोनो मोनाबा, मोजां सोंग्रोनो मोनाबा आं जाखाया। जिखुनु खानायनानै लांनोसै आरोना। नै एम्फौ जानाय दं बेयो, मोजां मोजांखौ खानोसै। बिदि गोरलै गोरलैयानो दा खाबाय आङो। जिखुनु आं जाफेराखै आरोना। गामियाव फैबाथाय बायदिसिना मैगं मोनसोगारो लोगोफोर। आरो दैयाव थानाय मेरला मैगं दंबावो, नाथुर ओमफ्राय एलान्सि बायदिसिना दं आरोना। हा मामोनलाय? दाउ फेन्दा ना? आयु दाउ फेन्दा दंबावोसोनो लोगोफोर आरो।
बे दिंखियाजोंबो एवजाबजाया नामा? जानो एवजायो। मिथिया र' लांनायनोसै ने? आं मोनजाफेराखै नालाय साखिनायनो लुबैदों। माबायदि बिलाय गोदै ना गोखा? आं फिथिना मोना जाफेरबाय। फिथिना जाफेरबाय। आबै माबायदि बियो? जिखुनु माबायदि होनदां टेस्टआ? गोखै ना गोबाब? गोखैबो नङा गोदैबो नङा। जिखुनु माबा बायदि आरोना। मा होनोमोनलाय जों खानाया दिंखिया बायदि? बिदि एसे ना? बिदिबाथ' जेबो नङा आं गोखाबासो बारा जानो हाया। नै लोगोफोर आरो खुन्थाइ नारा बिफां दंलायबावोसो नै। बेबो बाथोन जाजायो नै बेबायदि सोर मिन्थिया मिन्थिनानै लादो बे बाथोन जाजायो आरोना नै फिथाइ बेखौबो खानानै लानोसै दा बाथोन जानो मा मोनो बेखौनो लाजोबनोसै। नै जा गिदिरखा बिफाङाबो नै बिदि गोरलै गोरलैया एवनानै बाथोन देनांगौ आरो गोथाव जायो। नै एलान्सिबो दङ लोगोफोर एलान्सि खानोसै। दिनैहाय जोङो मैगं खाफैबाय नालाय ओमफ्राय जोंनावनो जाथोंसै बिसोरो ओंखामखौहाय जोंनावनो संनानै जाहोनोसै आरोना माबाखौहाय फिसाजो आरो फिसौखौहाय जोंनावनो जाथोंसै होननोसै आङो लाखिनोसै बिसोरखौ जोंनावनो जालांथोंसै। मेंलायलायबाय आं दै जिं जिं थाबायनाया ओमफ्राय मैगङा एसे खाबाय आरोना नै बेखौ एसेसो लागाय मोन्देर संगोन आरो नै उफ मेंबाय सासेखौ नेगासिनो जोङो फैदो मेंबाय गोलोमबायबो सान ओंखारदोंना नै बै सान्दाखासेयानो माने गरम खालामदों आरो बेनि माबा नांनानै ओमफ्राय नैबे जिं खाबा जों गोलोमनाय नङामोन एसे गोलोमदों आरो आयौ बिबार लाबोदों आंनो फट' खेबनि दे नै गोलोन्दो बिबार गोलोन्दो दे लाबोदो सानैबो फै फट' लानोसै बै लामायाव। मोनसे लादो फैयो जादो आइसक्रिमा औ ओमफ्राय लोगोफोर जोङो दायो न' मोनहां जाबाय आरोना नै हाबखाबाय गामियाव ओमफ्राय आइसक्रिम लामायाव फानफैनाय ओमफ्राय मबाइल कभाराव फैसा दंमोन आरो बेजोंनो जाबोबाय जों आंथ' जायाखै नै दाबो दा न'आवसो जाहैनोसै नै मैगं लादों बेखायनो एसे दिगदार जायो नालाय बेखायनो दा न'आव जाहैनोसै एसे थान्दा मोननायनि ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामना हो लोगोफोर आरो मैगं सायहैबावनांगौसो नै थांनानै जाला लोगोफोर मैगङा बेनो आरोना नै लोगोफोर आङो सायगासिनो ओमफ्राय जोंना माबायदि जायो दिंखियाखौ आं नोंसिनो खोन्थानि बेखौथ' ओरै गारबाय बे गथा गथाखौहाय ओमफ्राय नै बिदि बिलाइ गोनांखौ माने बे गिदिरखौ एसे गारगोन आरोना ओमफ्राय एसे बोस्रोदसिगोन नै एसेल' ओरैनो बेबायदि आरो बिदि थागोन आरोना बिलाइ एसे ओमफ्राय बिराद गोथाव जायो बिदि एवबा ओमफ्राय दहायनि मैगं लाबोदेरनाय नै बेखौबो सायनोसै आङो बेखौ आं सोंबोदों आरो न' खाथियावहाय बिसोरना जाबाय थायो होननायखाय आं खानानै लादों आरो बे नानि मोना खोन्थादों आंनो ओमफ्राय आङो सोंबोबाय जाजायो नंगौ जोंनो जायो बिदि होनहरबाय आं माने फोथायाखैमोन आरो ओमफ्राय नै गोरलै जोङो रोदोमनायखौ खानानै लाबोदों आरो एसे जोङो ज' माने दाउ फेन्दा ओमफ्राय नैबे दहाय खानाया आं जाजाया साननानै खानाया बे मैगं जोङो ज' लागायनानै संसै आरो दिंखिया दाउ फेन्दा बे ओमफ्राय एलान्सि मोननै मोनथाम खादोंमोन ना आं दहाय बेखौबो लागायगोन आरो नैबे एलान्सि बेखौ बुङो एलान्सि सोरनाबा गैया जानो हागौ माबा दैफोरावहाय जोंनि ओरै दं आरो बहाबा थाया आरो अबेबा दैया
थाथावा बिदिनो संकसफोर बायदि दैयाव थानो नागिरा ओमफ्राय जोंनि बे दै फिसा फिसौआव थायो आरो बिदिया बिदि सायबाय ओमफ्राय ओरै सुबाय दाउ फेन्दाखौबो माने बिलाइया गोरा गोरा माने देन्था गोरा गोराया माने जाजाया आरो नैबेबायदि गोरलै गोरलैया बेखौ जायो आरो सुनानैल' होदो नै लोगोफोर ओंख्रिया बिराद गोथाव आं जानाय खांखाबाय साखिनायबाय आं बिराद गोथाव आरो जाबावनोसैनो नानि मोनाबो जाजोब्बाय जोंनावहाय ओंखाम आलुजों दाउजों ओमफ्राय ना बे आरोना दिंखिया एवनाय दहायनि मैद्रु मैला ज' लागायनाय गोथावथ' गोखाबो गैया जेबो गैया दहायनि मैगङा दिंखियाजों एखेसो मोनफाजोब्बाय थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय बाय बाय